आं सानो बर' रायजो राजाफोरानो थाखाय जों टाइम टु टाइम मिथिहोदों किन्तु बिक्रम दैमारी होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव एनडिबि बिएलटि एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय मालाबाबो बिक्रम दैमारी होननाय मानसि नुवाखै आङो स' बिक्रम दैमारीया इन जेनेरेल कुइसन सोङोबा बिनि रिप्लाइखौ होगोन नाथाय बिथाङा जुदि नारसिननानै जोंखौ सोङोबा जे हिसाब होनांगोन होननानै आङो बिथांनो हिसाब होनाय नङा आरो हिसाब होनांगोन होननानैबो साना बिपिएफ सरकार फैनायनि सिगाङाव 2003 आव एकर्ड जादोंमोन बिथाङा निश्चय मिथिगौ 2003 निफ्राय बोसोरबा लायोबा 2008 बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020 निफ्राय 2025 सिम जों मा खामानि मावदों बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ अब्लानियानो स्पष्ट जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेशना बेसे जादोंमोन जोंनिया बेसे जाखो दा माब्लासिम जाफुंनायनि लामायाव दं बे कुनु टाइमनि बाथ्रा थाया बेयो मावफुंजागोन किन्तु किसुमान जिनिसा टाइम टेकिं आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थ नङा दिनै गहपुरसिम गामि सोनाय बियो सानसेनो बिखौ सोजोबना होनो हाया मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन दा बिखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारीनि बायदि जानाय नङा हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों सानसुमैफ्रा माबायदि सानदों बेबायदिसो थांगोन दा नंखायनो बिक्रम दैमारीया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों बेजों जोंनि मा होनो इखो बर' हारिया जेबो लाब जानाय नङा जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों बेफारि होनदों गोबां बाथ्रा बुंनो हायो राजखान्थि सार्थ नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 इयार्स मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहूर्त मोनसे बिन्दो मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा दिनै बेवहाय नुगोन गाबोन बेवहाय नुगोन बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा